Ada sungkem fitai jane. Ang jaya. Mane. Ang jane badeng. Jayabla ang gajri मोनगोन. Mane. Erैनो. Mane erैनो. Nों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा? मानसिफ्रा नुब्ला मा साननो? नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया? बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो? बेवहाय मोजां मोननाय, गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं? बुंबायना आं जानो बादों होननानै। नङा, नों आंखौ थगायदों। नों आंखौ गाज्रि मोनो। बेनिखायनो एरा खालामो। बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव। आं नोंखौ बोरै बुजायबावनो? हट बिदिबा जानोसै आं। खनाई खमसी हर के जेरा कुचिया आफी सादाव गबनाय निखार नंग हब आं मासुर हाब सुर हाब मानी बागे कबये आयो आंबो सुसुमो नाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि आयना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव